बयनिख्रुइबो साबसिन मेथाइ खनगिरि इलिसा बर'खौ बिदि मा दाय मावखो जे प्रग्रामनिफ्राय फिन लिंफिननाय जानाय नङा आरो प्रग्रामनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो ময়ো আপোনালোকৰ নিচিনা এজনী ছোৱালী একো ডাঙৰ কথা নহয় এইটো আমাৰ নিজৰ ব্যৱহাৰ নিজৰ পৰিচয় আমাৰ সকলোৱে ভাল আমি মানুহ হৈ থাকিব লাগিব থ্যাংক ইউ आङो इलिसा बर'नि मोनसे भिडिअ होदोंमोन नंगौ इलिसा बर'आ हारसा मानसिफोरनि प्रग्रामाव थांनानै लाजि फोनांजाजादों एबा प्रग्रामनिफ्रायनो बिथांखौ गान रोजाबनो होआसै होखारहरनाय बायदि जादों मानो होनब्ला जोंनि बर' समाजनि सिंगारफोरल' नङा आर्टिस्टफोरल' नङा जोंनि बर' जाथिनि माबा मोनसे मुंदांखाया जुदि प्रग्राम स्टेजआव उथियोब्ला हारसा मानसिफोरनि मुडानो बेलेग जाखायो ओरैबायदि मुड जायो बिसोरनिया माने लाजि फोनांनाय माबायाव फैयो आरोना जोंनि बर' हारिनि प्रग्राम स्टेज प्रग्रामाव हारसा मानसि सोरबा सिंगारफोर फैसं ओरैबायदि बरायगोन जोंनि बर'फोरा ओरैबायदि जोंनि खाथि खालानिखौनो दोनथ'लायनानै माने गथ'फोरा डेन्स मोसानायखौनो दोनथ'लायनानै बिसोरखौ जोङो प्रग्रामाव मान होयो हारसा मानसिफोरखौ जोंनि बर' हारिखौ माबायदि लाजि फोनांदो नुदों नुवाखै इलिसा बर'आ जेरै सिस्टारा ओरैबायदि लाजि फोनांजाजादों नुनानै दुखु मोनदों गावस्रागोन माथो जोबोद गावस्रागोन बिदिबा जोंनि बर' हारिफोराबो जोबोद गावस्रा होगोन जोंनि बर' हारिखौ जेरै लाजि फोनांदों जोंनि बर' हारिफोराबो बेफोरबायदि लाजि फोनांहोनांगौ बङाइगाव ना बवा जादोंमोननो प्रग्रामा इलिसा बर'खौ लाजि फोनांनाया जोबोद दुखु मोनदों आरोना सासे बेफोरबायदि फेमास सिंगारखौ बिदि खालामनो नाङामोन दा आं मानो लाना फैदों भिडिअखौ क्लिपखौ नायग्रोना ला जिबायदि रायदों पाब्लिकआ जिबायदि खुगा गाज्रि बुंनानै रायदों ओरैबायदि लाजिसिन आरोना दा बेयावहाय इलिसा बर'नि जेबो प्रब्लेम गैयामोन एबा इलिसा बर'नि जेबो गाज्रि आखु दिन्थिनाय गैयामोन इलिसा बर'आ मोनसे बुंदोंमोन माने जन्थु नामा ना एक्चुअलि सोरबा सिंगारा प्रग्रामाव उथियोब्ला गावनि माइन्डखौबो फ्रेश लाखिनो गोनां जायो मानो होनबा गोबां बेसादनि माने गान रोजाबनो गोनां जायो बर' हिन्दी बाङालि हाखा बिसोरो जिखौनो पाब्लिकआ मोजां मोनो बेखौनो सासे सिंगारा रोजाबनो गोनां जायो अब्ला माइन्डखौ एसे फ्रेश खालामनांगोन ना स्टेज प्रग्रामाव गाखोनाय लोगो लोगो जे नोङो रोजाबनांगौ माबानांगौ बेफोरबायदि नङा माइन्डखौ एसे फ्रेश खालामग्रोनांगौ सासे सिंगाराबो उनावसो नङाबा नोंथांमोना सानदों नामा जे ओरै थोरै उमुक थुमुक सिंगार जानानै रोजाबनो रोङा आरे फाल सिंगार मानसिया रोजाबनो थाखायथ' प्रग्रामाव गाखोयो ओरैनोथ' गाखोआना बिना पेट्रिसो रावबोथ' प्रग्रामाव गाखोआ ओरैबायदि बुंदों सासे बर' मानसिया आंखौ कमेन्ट खालामनानै ना सासे बर' मानसियानो आंखौ बुंदों बे इलिसा बर'नि भिडिअखौ होनायाव बै इलिसा बर'आनो रोंथारा बेयो रोजाबनो हारसा मानसिखौलाय मा दुखि दोनो बेखौ सोबागौमोन आं मोननाय मोनबा मानो होनबा जोंनि बर' हारिखौ बियो बेफोरबायदि बुंदों इलिसा बर'आनो रोङालायनो माने रोजाबनोनो सोरबा सासे सिंगारा आर्टिस्टआ रोङाबा बे प्रग्रामावला मानो मान खालामजाखो जोंनि बर' हारियाव गोबां बर' हारियाव दं बिथांमोना जोबोद फेमास जाबोनाय मानसि ना हारसा मानसिजों लोगो जाना बर' मानसिखौ बिदि बुंनाङा बुजिबायना बेनो आंनिया नैबे प्रग्रामाव होखारजानाय भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना ला फार्स्टआवनो दे नायग्रोना ला सानथाम जाबाय भिडिअआ नायग्रो সেইখিনি হলেহে আমি এজন মানুহ আমি সকলো মানুহ এজন মানুহ হবলৈ হলে ভাল ব্যৱহাৰ হ'ব লাগিব সেইখিনিয়ে মই একো আপোনালোকক বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই এইটো সত্য কথা মই বেয়া ব্যৱহাৰ কেলে কৰি আপোনালোকক ভাল পাওঁ মই আপোনালোকক ভাল পাওঁ তো সেইটো কাৰণে আহিছো মই ইয়ালে মই কাকো বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই ইয়াতে এইফালৰ পৰা বেয়া ইংগিত আহিছে এইফালে সকলোৱে এনজয় কৰি আছে এইফালে একো বেয়া ব্যৱহাৰ কৰে এইখিনিৰ পৰা আহিছে আপোনাৰ সেইখিনিয়ে মোৰ সেইখিনিয়ে ক'ব লগা মই কাকো একো বেয়া ব্যৱহাৰ কৰিবলৈ অহা নাই আপোনালোকৰ লগত ফূৰ্তি কৰি পিছত গান গাবলৈ আহিছো ময়ো আপোনালোকৰ নিচিনা এজনী ছোৱালী একো ডাঙৰ কথা নহয় এইটো আমাৰ নিজৰ ব্যৱহাৰ নিজৰ পৰিচয় আমাৰ সকলোৱে ভাল আমি মানুহ হৈ থাকিব লাগিব থ্যাংক ইউ কালকে 70,000 আমি খাম 70,000
যে হৈ যোৱা যিটো ঘটনা আমি সেই কি কৰে কোনো সেই কথা ক'লে আপোনালোকক আমি এটা কথা জনাব খুজিছোঁ যে যিহেতু আমাৰ দক্ষিণ গাঁৱৰ আঞ্চলিক ৰঙালী বিহুখন এইবাৰ বিয়াল হৈ হৈছে গতিকে আৰু 7 বছৰ পিছতে সোণালী জয়ন্তী হ'ব গতিকে আমি শিল্পী ইজন আহিম আৰু আহিব আমাৰ অনুষ্ঠানটো চলি থাকিব সেইকাৰণে মই আপোনালোকক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ কমিটিৰ তৰফৰ এক মিনিট লওক তেতিয়া কবি যে আমি সমিতিয়ে যিটো টকা মাতিছোঁ যে সমিতিৰ তৰফৰ পৰা আমি আপোনালোকক ৰাইজৰ ওচৰত কথা খুজিছোঁ হ'বনে সমিতিৰ পৰাই আমি ইমান যে বৃহত্তৰ বিষয় পদ্ধতি ৰাইজৰ ওচৰত যিহেতু আমাৰ অনুষ্ঠান আগন্তুক দিনত চলাব লাগিব গতিকে আপোনালোকৰ ওচৰত আমি ক্ষমা খুজিছোঁ হ'বনে গতিকে আৰু আপোনালোকক ক্ষমা কৰা হওক আমি এইজন শিল্পী ভৱিষ্যতে দক্ষিণ গুজৰাট আঞ্চলিক বিহু বুলি নামাতো ক'বলৈ দিয়ক জন্তুৱেহে হাল্লা কৰে বেছিকে আমিতো মানুহ হয় আমি শান্তিভাৱে থাকিব লাগিব সেইখিনি হলেহে আমি এজন মানুহ আমি সকলো মানুহ এজন মানুহ হবলৈ হলে ভাল ব্যৱহাৰ হ'ব লাগিব সেইখিনিয়ে মই একো আপোনালোকক বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই এইটো সত্য কথা মই বেয়া ব্যৱহাৰ কেলে কৰি আপোনালোকক ভাল পাওঁ মই আপোনালোকক ভাল পাওঁ তো সেইটো কাৰণে আহিছোঁ মই ইয়ালে মই কাকো বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই ইয়াতে এইফালৰ পৰা বেয়া ইংগিত আহিছে এইফালে সকলোৱে এনজয় কৰি আছে এইফালে একো বেয়া ব্যৱহাৰ কৰে এইখিনিৰ পৰা আহিছে সেইখিনিয়ে মোৰ সেইখিনিয়ে ক'ব লগা মই কাকো একো বেয়া ব্যৱহাৰ কৰিবলৈ অহা নাই আপোনালোকৰ লগত ফূৰ্তি কৰি পিছত গান গাবলৈ আহিছোঁ ময়ো আপোনালোকৰ নিচিনা এজনী ছোৱালী একো ডাঙৰ কথা নহয় এইটো আমাৰ নিজৰ ব্যৱহাৰ নিজৰ পৰিচয় আমাৰ সকলোৱে ভাল আমি মানুহ হৈ থাকিব লাগিব থেংক ইউ কালকে 70,000 আমি খাম যে হৈ যোৱা যিটো ঘটনা আমি সেই কি কৰে কোনো সেই কথা ক'লে আপোনালোকক আমি এটা কথা জনাব খুজিছোঁ যে যিহেতু আমাৰ দক্ষিণ গাঁৱৰ আঞ্চলিক ৰঙালী বিহুখন এইবাৰ বিয়াল হৈ হৈছে नुखाबाय नोंथांमोना बेखिनिसै आरोना ओरैबायदि हाकार दावराव खालामनानै होना हरदों माबादों जोंहा निउसाव सावरायदोंमोन दा मा बाथ्रा बुंखो आं नायासै निउसखौ नायफिननांसिगोन माबा लानाय जाखो बेनि थाखाय मा आयेन लानाय जाखो जों नायफिननांसिगोन आरोना आयेन लानांगोनानो माने लाथारनांगौ जोंहा बर' हारिखौ बेफोरबायदि खालामदोंबा लाथारनांगौ बिटिआरआव सरकार दंना गैया बेफोरखौ नायबिजिरनानै माबा खालामनो गाज्रिसो मोननांगोन दा बुङोब्ला बेनिखायनो आं बुंथ'लायला एक्चुअलि लोगोफोर क्वालिटिया एसे खाराब नुदों मोनाबाय नालाय ना मोनानानै आं भिडिअ बानायबाय ओमफ्रायो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो मा बुंनो गोसो कमेन्ट खालामना बुंदो माबाफोर गाज्रि जादोंबा लोगोफोर सरि दे निमाहा खालामना होब्लानो जाबाय नोंथांमोना बुंदोंबा ना दा इलिसा बर'खौथ' गासिबो सिनायखायो जानांगौ बिथांखौ जोबोद दुखु होनांसिगोन मोनसे फेसबुकआवहाय बिथाङा लिरनाबो हरदों आङो हारसाफोरनि प्रग्रामाव बेफोरबायदि गाखोनो हानाय नंला होननानै थिगानो दङ मेडाम जोंनि बर' हारियावनो मोजां बर' हारियावनो प्रग्राम गाबाय था बर' हारियानो फेमास जागोन हारसा मानसिनियाव गानाबो रावबो फेमास जानो हाया दे बर' हारियानो फेमास खालामगोन जोंनिया बर' हारियानो एकदम दिखांनाया बर' हारियासो दिखाङो सायाव दिखांनाया सोरखौबा साक्सेस खालामनाया बर' हारिनिफ्रायसो बिसोरो जानांगौ हारसा सिख्लाफोराबो सोरबा बर' हारिजोंसो थाफानानै साक्सेस जाबोनाय बिसोरनि मानसिजों थानानै साक्सेस जानायबो गैया जोंनि बर' हारिजों थाफानानै सोरबा सिख्लाया फांसनाव प्रग्रामाव गान रोजाबनानै गानानै बर' दख'ना गाननानै मोसानानै दिनै फेमास जालांदो बर' हारिखौ बुजियाखै बिसोरो नंगौना दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय